Kami wokaka, tanzani boyar sikha. Raja kami wokaka, tanzani boyar sikha. Haydi ta khub song, haydi bu khub song, raja nolam song nani. Haydi ta khub song, haydi bu khub song. Ashram by Nanhale area ni BC Tomani, OBC Jotana Power Sin Mobile Rally. Sin Barely, Tabu Sanzana Sine, Barosoda, Jasini School Ground, Hoji Sangoi, Paitan, Jasini, 9 Halal Ashram by Paitan BC, Ada Tangoi, Oboi, Jotono Burogoi, Lasto, Sini Purbo, Pachabari, Jepupal Nogor, Ogopal Nogoro, Sini Boban, Bible, Tanzanai, Azakasini, some of these arrange khajak tongo samung yagulo sin mobile lele aja no muthaja na jini mobile lele bisingo kaisana message sinamu songo nadi tabo mo je 2026 je DDC general election tabo
BJP, CPIM, Congress, IPFT, Independent, goबां पदनो कन्टेस्ट खालामनानै थाङै दं किन्तु जतनि नाहारमुंनो जे चिनि तिप्रासानि राइट्स दिनानि चिनि तिप्रासानि अधिकार तुबुनानि बेखौ आं साना मुसुमाखै मसि दाबो जुदि जत बदलनिनो तिप्रासानो मोथांनानै बा तिप्रासानो यक सानानि जुदि इंगै दङ गाय महय जराबो जों मानसुना दरकार दङ दाबो रमदि जों ब पार्टिनो लगिरिखाय TTDCO ब पार्टी सरकार चाइमानो आबनो दिखि नाहारै महय जराबो लगिरिबै बुदियै बाय थलायखाय बेलेगे जानाय हिनै आं वानसुगो दै सानानि मुसुगो दिनै म बायदलनि आवाय मुङाबोनो जे जों तिप्रासा जों थानसामा दंनाय पार्टी दिनै तिप्रा मथा दङ खाना गुरै फानोमानो BJP दङ BJP गुरै फानोमानो किन्तु चिनि तिप्रासाले म तिप्रा हानि बोसारक जों सारा जीवन जे थियासाक जों ताकु बको हालगन दङ नांनाय नगो राजनीतिनि बिसिङाव दिनै BJP खायनाय तिप्रा मथा खायनाय CPIM खायनाय खाबिलाया जों नगो किन्तु आबरक जाया आंबोनो खायसे एकदम पिस मेसेज होना मुसुङो बयवानसुकना जे तिप्रा मथा खायनाय बंनि शत्रु बा बंनि बिरोधी दल BJP IPFT Congress नि वानसुकना যারা CPIM খায়নাय रक बरक वानसुकना तिप्रा मथा खायनाय बंनि बदल बंनि शत्रु नै किन्तु खायसे कक मसिमा वानसुकनाय चिनि शत्रु के बया चिनि शत्रु के बांलादेशनि फायै जे तिप्रा राज्यनो चालक दंनाय चिनि तिप्रासानो तला खिगलाय दंनाय बरकसे चिनि एकदम शत्रु आबोसे जों मा वानसुकनाय ओ मेसेज न दिनै चिनि ओ बाइरेलनि बिसिंति जों आबो निरानि थाङैतो सर कायबेसुक बाइक रखनो तेने बाइक तो चिनि त कुनो लिमिट गरै लाइ थानाय जों खायगा फ्लाय चिनि 1200 आबो हाइस इंखा दिनै इंखाय इलेक्शन बो डिक्लेयर जाक चिनि बुवाग्रानि हाव बो सिपजाक आउन बगै दिनै इंखाय आबो काउन्ट खायनानि आबो इम्पसिबल आबो अनलिमिटेड दं सिनाय साबो अपोनेन्ट नानि निं कन्सिस्टेन्सि हो नादि आं तो तावसु जरते आन अपोनेन्ट आंनो नुजा गयासि कारण के ताबु निमो हाव मो जरो बुवाग्रानि अपोनेन्ट माने के बखरे हासि मेन काय कन्टेस्ट खायनानि बरक तङै तङमनो डेमोक्रेसि जो दिनै राइस दङ इदानि गाना फाइमसा बसा फाइनाय आमहाय बरक आं नुजाया कारण के हाल आश्रम बारिनि जत लुकरो बुवाग्रानो हामजामा बगै आनो चुबानाय अकक सेहासि आबन बगै आनि ओपिनियन के बुग्रै आं जतननो आनि निजिनि दाव BJP निंथुन CPIM निंथुन बरक आनि आमसेनि बरक न बरक डेमोक्रेसि राइस दङ बरक कन्टेस्ट खालायनानै खालायथुन किन्तु आंबो तकरिमान आमहाय कन्टेस्ट खालायना ताबु सुजति आंले नुगिया निनि पलिटिकल कलिग रक ताबु नंनि पार्टी नि याकारे BJP नि बाना रंबाय का बरनो टाम सानाय डेमोक्रेसि राइस दङ बरक जे जागा थाना मुसुङाव थांथुन किन्तु एकदिके आंहाय बेलेगे साजाखा कारण के आमहाय बरक आन्द्रसा बागान बिसिङाव दङै आन्द्रसनो न डिस्टार्ब खालाय दङासि सो ताबु अंगा एकदम स्राय आन्द्रसा बिसिङाव जे सिबुक दङनि जों आन्द्रसा बागानाव आपनो अनेक समय किसा मिसा सिबुक दा डिस्टार्ब खानाय वानसु दङनाव सिबुराव ताबु अंगर थांबाय गया आन्द्रसा बागान एकदम ताबु एकदम स्राय आन्द्रसा ससलनो आरो गेराफन दंदि मुनिफान दंदि जेसपान खाय दंदि कबडिफान थुं दंदि आन्द्रसा बागानाव आमहाय डिस्टार्ब ते कुनंलि हायसि स्राय को सर लाइक थानाय 2021 न अरनि BJP नि एंगै बातायनाय बरं मुना अनन्त सर नों तो बिनि खरकसा दं तंनो फेबा ताव नों बबेनि कन्टेस्ट खालाय थांगा बाहेरक मा तंग साग्रादि आदि बबो के बया सिनि आनि साइफिके खरकसा आं दादन खलायो अनन्तपुरा दुबिनो वानि गानावो कारण गे ब ताबो 80 प्लस मै दंगा मात्र आनि 40 प्लस बकि आं बाय सबा खलाय पाइने हैदा म आश्रम रे हाल हालिबो नरक नाय दे हायसे ब बिनि जीवनो ब सयबार बुट बाजाका बिनि ब जेसमै बुट बासा हो जरबो 1000 बोछि मानानि बिनि थाना थानि फाटाफाटि नागो 2021 सिना हाबुबा ग्राबनो चान्स देगा जों आश्रम रे हाल हालि लोकराव जत जों बनो लगिरवे कप्लाय खारिका किन्तु मिया थानाय कायसा इन्सिडेन्ट का जे वेस्टलाम बसरावो जे बरक बनो बुदि कप्लाय खाइ रका ओ बरकनि बनो लाथि चार्ज खारिका औ बेलाखि जाया कारण के आबो आनि बगे बेलाखि प्लस पयनका कारण के जे बरक तिनि बिनि बगे 2021 थुयासै आखाय चिरि खगै बिनि बगे बुछानका ओ बरनो तिनि बखरा फाटिजा ओ बरनो तिनि बोटंगो हस्पिटाल खालायजा ओ बरनो तिनि याखुं देराजा आमहाय गेसो जे खालायमानि आबो सिनि मुतानि हामारिनो हिमानो खालाय दजन खानावो जे ताबो सिनि दादो अनन्तपुरा ओ फिल्ड को बिसिं खना मुसुं लियाबो तामो किरिमारक सुन्दुरमारक सागाबो दांसिया आंगाबो सानामगो नं बिसिंते दादो जोंनानो कोन डिस्टार्ब खालाया निन खायदे नं खालायदि सिनि खायदे जों खालायो किन्तु सुनो जदि केबेंखाय जोंबो सिरिं सिंगे तंला आबोनि जवाबले सोंदिना हायसि नों जदि काहामनायखाय जों काहामनायो नों जदि हामियानायखाय हामियानाय आबो सानामुसुं सर पाइथान सुमं खरकते तिब्रा सामग्रे मन्ते तो साइदंगो आन्द्रसा सिनबान जे BJP थांथिना हिनै गनेला खारक गलैजाक सर
ge ang sakable bubagrani halal asram bariwo sini 26 asram bariwo buisung ano ina jaga to MLA bo kurikha EM bo kurikha MDC kurikha minister kurikha akaisa kok nong bisini sanamu songo mo 26 asram bariba 9 halal asram bari amo EM tongbo kuribo sini bage kunu yaisi ekmatro ang nango lukuni hamari te bubagra nasibar o duita jinis tongkaino a jaga no minister no EM ang TMK haisi boro anu kunu khaimiya